उरखावगोरा ब्रह्मखौ बोरै देरहासार खालामनो बे बाथ्राखौ लानानै एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा जोंखौ मोनसे बिथोन होदोंमोन। सालबारि साब डिभिजनाव थानाय गासै एबसुनि मावथि, एनडिबि प्रोग्रेसिभनि मावथि, पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि मावथि आरो राजखान्थि हान्जा इउपिपिएलनि मावथिफोरजों सिनायलायनायजों लोगोसे साब डिभिजननि सिङाव सरबक एसेम्बलि समष्टि आरो भबानिपुर एसेम्बलि समष्टि बे मोननै समष्टिनि भटार्सफोरनि सिङाव थांनानै बोरै खामानि मावनो बिनि सायाव दिनै बेलासिनि 5 बाजियाव मोनसे मावथिफोरनि सावरायनाय हाबाफारि बे बिथोनखौ जोंखौ होदोंमोन। बे लेखा एबसुनि बिबानगिरि, एनडिपिनि बिबानगिरि, इउपिपिएलनि बिबानगिरि आरो जइन्ट एक्शन कमिटिनि बिबानगिरिफोरखौ लेंहरनाय जादों। खाफाल मोजां बे हाबाफारियाव एनडिपि प्रोग्रेसिभनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर बिथाङा नुजाफैबाय। पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि गाहाय लेंथुमगिरि राकेश बर' बिथाङाबो फैगासिनो दङ। आरोबाव खाफाल गोनांसिनबाव बे हाबाफारियाव जोंजों सायख'जानाय केन्डिडेटआबो सफैबाय। नाथाय जाय लिंनो थिनग्रा नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिनो नागिरदों। एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा सफैनो हानाय नंला। नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिनो नागिरबाय। जाय लिंनो थिनग्रा एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा सफैस्लाबनाय नंला। बिथाङा उदालगुरि आनसलिक एबसुनि गल्डेन जुबिलिनि गेवलां मेलाव बाहागो लादों। दहाय फुङाव खारिजा बिजनि बारनानै सरबक समष्टिनि सेनियर बिबानगिरिफोरजों सावरायदोंमोन। बिनिफ्राय उदालगुरियाव थांफिनदों। दा बिसिम सफैनांगौआ बिथांनि थाखाय 2-2.5 घन्टा नांगोन। बेखायनो सफैस्लाबनाय नङा। बिनि थाखाय निमाहा बिबाय। दा जोंजों एनडिपि प्रोग्रेसिभनि गाहाय नेहाथारि बिथाङा दं, केन्डिडेटआ दं आरो जोंनि पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टनि गाहाय लेंथुमगिरि बिथाङा फैगासिनो दङ। दा हांख्रायनायखौ मान होनानै सोमावसारग्रा बे मोनब्रै आफादनि बिबानगिरिफोरा सफैनायनि थाखाय, बाहागो लाफैनायनि थाखाय साबायखर बावबाय। जायगा होजोबनो हायासै जिरायनायनि थाखाय, बिनि थाखाय निमाहा बिबाय। जोंना थांखिया जाफुंबानो जायो, जोंनि केन्डिडेटआ देरहासार जाबानो जायो। दसे सम जिरायनाय मोनैखौ जों एसे खस्थ' सहायनांसिगोन। बिनि थाखाय नोंथांमोननो साबायखर होयो। थोंजोङैनो सिनायथि होग्रोनो नागिरदों। जोंनि आलासि आरो गासैबो आफादनि बिबानगिरिफोरखौ सिनायथिलायनायनि जिहेतु हाबाफारि, सिनायलायखांनायनि उनावहाय सालबारि साब डिभिजननि सिङाव जों बोरै खामानि मावनो, मा हाबाफारि लानानै खामानि मावनो, बेफोरखौ दसे सम जों सावरायगोन। जोंनि आलासि बिथांमोनाबो सावरायगोन। गिबियावनो आं नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनो नागिरदों इउपिपिएलनि केन्डिडेट, थामहिनबा एबसु, एनडिपि प्रोग्रेसिभ आरो पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टजों मदद होजानाय जोंनि केन्डिडेट मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्म सारखौ जोंनि मावथिफोरनि सिगाङाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बिथांखौ आं खावलायनाय जाबाय। बिथांखौ बरायगोन।
गुबुन डक्टरफ्रा जोंनि केन्डिडेटखौ आर'नाइजों बरायनो नागिरदों आं थाब फैनो थाखाय खावलायहरदों रुपहि डक्टरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांखौ बरायगोन साबायखर होबाय सालबारि डक्टरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बरायगोन खोला बिजनि डक्टरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बरायगोन साबायखर थाबाय बिथांमोननिसिम नैथियाव आं सिनायथि होनो नागिरदों एनडिबि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि मानव गेदेर गबिन्द बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायगोन सालबारि इउपिपिनि इउथ कमिटि सालबारि ब्लक बिथांमोना केन्डिडेटखौ बरायनो नागिरदों बरायनो थाखाय आं खावलायबाय एनडिबि प्रग्रेसिभनि गाहाय नेहाथारि बिथाङा गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय साबायखर होबाय मटनगुरि ब्लक इउपिपिनिफ्रायबो इउथनिफ्राय बरायनो नागिरदों सालबारि जिल्ला इउपिपिनि वमेन विंसनिफ्राय बरायबावनो नागिरदों बिथांमोनखौबो खावलायहरबाय खरामारा प्राइमारि वमेन विंसनिफ्रायबो बरायनो नागिरदों बरायफैनो थाखाय खावलायबाय आरो दंबावोबा कारिजा बिजनि इउपिपिनिफ्राय बरायबावनो नागिरदों बिथांमोनखौ बरायफैनो थाखाय खावलायबाय बरपेटा रड आनसलिक एबसुनिफ्रायबो बरायनो नागिरदों बरायफैनो थाखाय खावलायहरबाय खरामारा प्राइमारि इउपिपिनिफ्रायबो बरायनो नागिरदों बिथांमोनखौबो खावलायहरबाय जोबोद साबायखर सालबारि ब्लकनिफ्रायबो बरायनो नागिरदों इउपिपिनिफ्राय सालबारि डिस्ट्रिक्ट इउपिपिनिफ्रायबो बरायनो नागिरदों खावलायहरबाय सालबारि ब्लक माने सालबारि जिल्ला इउपिपिनिफ्रायबो बरायनो नागिरदों बरायफैनो खावलायबाय साबायखर थाबाय बरायनायनि थाखाय साबायखर हरबाय थामथियाव सिनायथि होनो नागिरदों कक्लाबारि बिटिसि समष्टिनि एमसिएलए मानव गेदेर अनिप बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय एनडिबि प्रग्रेसिभनि वेस्टार्न कमान्डनि सिओ नायस्रां औवारी बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय इउपिपि बिथाङा सेन्ट्रेल जननि इउपिपिनि सालबारि जिल्लानि प्रेसिडेन्ट बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय खावलायबाय सालबारि जिल्ला इउपिपिनिनो सेक्रेटारि बिनोद बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय एनडिबि प्रग्रेसिभनिफ्राय बाहागो लाफैनाय साफ्रोमबो एरियानि दैदेनगिरि आरो मावथि नोंथांमोन